खोनादों सल'खौ सोंखोमाबाय नोंथांमोना मेल सिंगारनि नामखौ मिथिगौ ना मा एल्फिस्टन स' बे मेथाइखौ नोंथांमोना आंजों रोजाबबा आं जोबोद मोजां मोनगोन दे बिनानावखौ गिबियावनो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो नागिरदों जोंहा बिथाङा जोंनि हारिमु बिफाननि नेहाथारि दावहा रामसियारि बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों बयबो बरायनांगौ आखाइ खबनानै खेबसे गोबारै इशारा